सबके विकास तो नरनुगुन दं ना सामने विकास नङि दं बाय खोना 12 तारिख फेब्रुवारी हास्ते गनांगनि लगे लगे TISF चिनी तिप्रा मथानि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन बाय कबकजाक रोमान स्क्रिप्ट बाय चिनी कक बरकनो सैनानि सानमंनो तुयै इंडिफिनिट नेशनल हाईवे ब्लॉक आ ब्लॉक नो जों समर्थन खायै चिनी और तेलियामुरा पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट तिप्रामथा हाइकेबा जों आबनो तेलियामुरा सब डिविजन नि बिसिङै जे खबजांनाय चिनि एडीसी विलेज कमिटी नि जत चिनि वर्कर्स रखना तुयै जों तिनि और मंगिया कामिनि चिनि पार्टी ऑफिस मीटिंग खाइका जों बाहायनो खाना जत तिप्रा हास्तिनि चिनि तिप्रा सारकनि रोंसोलोंनाय रावनि बागै चिनि थेनांनि मानि ककनि बागै चिनि आइखरनि बागै जों बाहायनो खाना फुंनि दामदगनि चिमिनो मा मंगिया कामिनि लाहारो गारि खुंसाफा लायरिया रेल माल खंबाहायनो जों खुंसाफा लायरियाखै का सलायनायनि बागै समाय दाङै जों तिनि और ककसाब लायका जों आबन बागैनो चिनि रोमान स्क्रिप्टनि सानमंनो दाखि दाखिनो जुदि जोंनो गसे नाहारियाखै जबा कतर सलायसिनाय ताइ जों और मंगिया कामिनि ओ नेशनल हाईवे जों लक कतरमा सारि हरनैसिम जों बय रिसिनाय लाइने दा वान सलायसि दा फुटेमखौ जों अबनो जों हासे हाफानो थाने सिनि कक सारमं हामबाय ते कैसा जे बीजेपी हापांनि जे नेता मंत्री रक बरक जे तिप्रा सानि बागै सबका विश्वास सिनै जे बरक कगले साबै दङ फियाबा जे रुमान स्क्रिप्ट न तिके बरक तांगे कक से साबन तिले ताम कक सानो छ इको आबनो ता सबके विकास त नरनुगुन दं ना सामने विकास नङि दं चिनि विकास या बयनिसि विकास नङि दं रोमान स्क्रिप्ट चिनि चेरे रक इंग्लिश मीडियम स्कूल पढ्यो रोमान स्क्रिप्ट बे कक बरक सही फायो बरक माध्यमिक 12 क्लास 10 9 रगो हठात के बांग्ला हर बाय के बरक परीक्षा माने तार माने तांबा परीक्षा फेल लंदी तांबा के ताम बोर्ड फेल लंदी चिनि बरक रक फर्स्ट क्लास सेकंड क्लास अब हेर तामन के आगामी दिन कम्पिटिशन न ताबो सनाय टेट परीक्षा नि टीचर नन के 45% मार्क निया के नं बीए टंगै फन डीएलए टंगै फन नं साख्रि मानिया मास्टर नि चिनि सेरे रबर थांनाय अबो सुसे समजे माने गसाल नाहार मुकाइसे षड़यंत्र से तिप्रा सारक आबनो जों पालके जत गार्जियन र जत तिप्रा सारक पालके जों बाक्सा खरा खाना बागै चिनि सब फाइनाल बागै जों